खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हाब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गाहाय मन्थ्रि मावख'नि गोदान मुङा सेवा तीर्थ। काछार जिल्लानि मारकुलिनाव 30 कोटी रांनि ड्राग्स जब्द। 300 राङावनो मोनगोन संग्रा गेसनि सिलिन्डार। बिहाराव पुलिस एनकाउन्टारनि उनाव जौ फालांगिरिखौ हमदों। रोजा खुवा खुनायनि जाहोनाव माजुलिनि फेरि सिबिथायाव हेंथा सोमजिदों। दिल्ली मुलुगसोलोंसालिनि गंनै सोलोंसालिमायाव बमा बेफ्रु होगोननि हुमखि। लावखार ओंखाम जानो थांनायनि थाखाय एसअपि फोसावबाय। 109 मावफारियाफोरनि सोमावसारनाया 3थि सानाव हाबबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि मावख'नि मुंखौ सोलायनाय जाबाय। दानिफ्राय गाहाय मन्थ्रि मावख'खौ सेवा तीर्थ मुङै मिथिनो हागोन। मख'नो गोनांदि सेन्ट्रेल भिस्टा प्रजेक्टनि बाहागो महरै गाहाय मन्थ्रिनि गोदानै लुफुंजानाय मावख'नि मुंखौ सोलायनानै गोदानै सेवा तीर्थ मुं दोननाय जादों। बे मावख'आनो हादरजों सोमोन्दो थानाय गेदेर आरो गोनां बिथांखिफोरखौ लानाय जायो। गाहाय मन्थ्रिनि मावख'नि मुंखौ सोलायनायनि थांखिया जादों खुंथायनि राहायाव सिबियारि सानस्रिखौ बांहोनाय। बे सोलायनाय एक्सपेक्सन नङा। थांनाय बोसोरफ्राव हादरनाङैनो गोबां सोरखारि नमाफोर आरो लामाफोरनि मुंखौ सोलायनाय जादों, जाय खुंथायनि नोजोराव मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थियो। गुबुन फारसे राजभवनफोरनि मुंखौबो सोलायनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सोरखारा खुंथायारि दाथायखौ मोनसे सिनायथि होनो नागिरदों, जाय गोहोनि सायाव सिबिनाय आरो गोहोनि सायाव बिबानखौ दिन्थियो। बे बेलायाव सोरखारि बिल्डिंफोरनि मुंखौबो सोलायनानै लक भवन खालामनाय जाबाय। बेनि सिगां गाहाय मन्थ्रिनि थाग्रा खुलिनि मुंखौ सोलायनानै लक कल्याण मार्ग दोननाय जादोंमोन। दिल्लीनि राजा लामाखौ बे समाव कर्तव्य पथ मुङै मिथिजाबाय। बेबायदिनो सेन्ट्रेल सेक्रेटारियेटनि मुंखौबो कर्म भवन दोननाय जाबाय। काछार जिल्लायाव आयेन बेरेखा ड्राग्सनि हेंथायै जाफुंसार अपारेशन। CRPF आरो नारकटिक्स बिफाना मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै सिग्रोमनायाव कौटि रां बेसेननि ड्राग्स जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' आरो CRPFआ लखिपुर मारकुलिनाव बराक दैमानि गरमखादाव जुथाइ अपारेशन खालामनानै 350 साबोननि बक्सआव गोबांथार बिबांनि हिर'इन जब्द खालामनो हादों। जब्द खालामनो हानाय हिर'इननि बिबाङा 6.15 केजि होननानै रैखाथि बिफाना सुलुङाव फोरमायदों। बबेखानि काछाराव जब्द खालामनो हानाय हिर'इननि बेसेना 30 कोटी रांनिबो बांसिन जागोन होननानै आन्दाज खालामदों। नसुं रायजो मणिपुरनिफ्राय दैनि लामाजों स्माग्लिं खालामनानै लाबोखुमानाय समावनो हमजायो 6.15 केजि बिबांनि हिर'इनआ। कौटि रां बेसेननि हिर'इनखौ बराक दैमानि दै लामाजों लाबोनानै गुबुननो जागायनो नाजादोंमोन। रिपर्ट बादिब्ला जब्द खालामनो हानाय कौटि रांनि हिर'इनजों लोगोसे लोब्बा थानाय सानै स्मागलारखौबो रैखाथि बिफाना हमनो हायो आरो बिसोर सानै स्मागलारखौ जेकब मार आरो मेल'डि मार होननानै सिनायथिदों। बे खौरांखौ सुजुनाय समसिम बिसोर सानै ड्राग्स स्मागलारआ लखिपुर पुलिस थानायाव दंमोन आरो पुलिसआ ड्राग्स फालांगिरिनि नेटवर्कनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय जेरा खालामगासिनो। गोदान बोसोरनि सिगां आसामबासिनि थाखाय गोजोनथाव खौरां। 300 राङावनो मोननो हागोन संग्रा गेसनि सिलिन्डार। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि थांखि गोनां आसनिफोरा फारियै अरुणोदय महिला, अहिमिता आरो खम बेसेननि माइरं, दालि, सिनि आरो संख्रिनि उनाव रायजोफोरनो गुबुन मोनसे गेदेर हेफाजाब होनो थांखि लादों आसाम सोरखारा। मंगलबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों आसामबासिनो गेदेर खौरां फोसावदों। सोरखारा संग्रा गेस सिलिन्डारनि थाखाय 250 रां हेफाजाब होगोन। माइरं, दालि, सिनि आरो संख्रिखौ खम बेसेनाव होनायनि उनाव बे खेबाव जों साफ्रोमबो मोनथावना मुलाम्फागिरिफोरखौ गंफ्रोमबो संग्रा गेस सिलिन्डारनि थाखाय 250 रांनि उफेरा साबसिडि होनो थाखाय आवगायगासिनो दं होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि रायजोनि 20 लाख उज्ज्वला मुलाम्फा मोनगिरिफोरनि नखरफ्रा मुख्यमन्त्रि सुलभ इन्डेन आसनिनि सिङाव बे मुलाम्फाखौ मोनगोन। अरुणोदय आसनिनि खाबु मोननाय मुलाम्फागिरिफ्रा प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजनानि मुलाम्फागिरिफ्रा बिसोर 300 राङावनो संग्रा गेसनि सिलिन्डार मोननो हागोन। मख'नो गोनांदि बे समाव आसामाव संग्रा गेसनि बेसेना 902 रां। 52 रांनि हेफाजाबजों गासिबो ग्राहकआ मोनो। PM उज्ज्वला योजनानि सिङाव 300 रां रेहाय मोनो। बे समाव उज्ज्वला योजनानि सिङाव 550 राङाव गंसे गेस सिलिन्डार मोनगासिनो आरो आसाम सोरखारा आरोबाव 250 रां हेफाजाब होनो फोसावदों। जाउनाव 300 राङावनो मोननो हागोन संग्रा गेस सिलिन्डार। बिहारनि छाप्रा जिल्लायाव हादोरसा पुलिसजों एनकाउन्टार जानायनि उनाव सासे जौ फालांगिरिखौ खायो। मिथिनो हानाय बादिब्ला गोदान सोरखार दानायजों लोगोसे दायनिगिरिफोरनि हेंथायै पुलिसनि मावथांखिया बांनो हमदों आरो गासै रायजोआवनो सम सिग्रोमगासिनो दङ। रिपर्ट बादिब्ला एनकाउन्टारखौ मंगलबार हर गेजेराव सारन जिल्लानि मन्जी पुलिस थानानि सिङाव थानाय दुर्गा घाटआव जादोंमोन।
हमजानाय दायनिगिरिखौ जौ फालांगिरि अजय राय होनना सिनायथिदों। बबेखानि पुलिसआ गावसोरखौ गथायनो बिथोन होनाय समावनो दायनिगिरिफोरा पुलिसनि सायाव गुलि गावदोंमोन होननानै फोरमायदों। जायनि फिथाइ महरै सरननि एसएसपि कुमार असिया दायनिगिरि रायनि आथिङाव गुलि गावो आरो गुबुन सासे फालांगिरि सुकेश कुमारआ जायगायावनो पुलिसनो गावखौ गथायो। सिग्रोमनायाव सानैबो फालांगिरिया नावजों गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौनि केप जब्द खालामनो हायो। जोखोम जानाय फालांगिरिखौ फाहामथायनि थाखाय साप्रा सदर देहा फाहामसालियाव थिसनो। बेनि अनगायैबो आखाइजों बानायनाय गंनै पिस्तल, गरब्रै गोथां गुलि बोखांनो हायो। सम्राट चौधुरीया हादोरसानि नखर मन्थ्रि महरै बिबान लानायनि उनाव 12 साननि गेजेराव बेयो थामथि पुलिस एनकाउन्टार। बे समाव बिहार आरो उत्तर प्रदेशआव सोलिफुबाय थानाय जौ सिन्डिकेटफोरजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव हमजानाय स्मागलारफोरनि गुवार नेटवर्कनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा बे मुवा बेसादफोरनि फुंखा आरो बेनि थांखिजानाय थावनिखौ संदाननो नाजागासिनो दं। बुधबार फुंनि समाव रोजा खुवा खुनायनि जाहोनाव माजुलियाव फेरि सिबिथाया दिप आरो गाहाय लामानि गेजेराव हान्था मेला खालामनायाव हेंथा सोमजिहोदों। इनवेल वाटार ट्रेन्सपर्ट बिफाना दावबायारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै थासारिखौ मोजाङाव फैजासिम बे समाव माजुलि अफ रेम्पे बन्द खालामथ'यो। बबेखानि फेरि सालायगिरि आरो दावबायारिफोरा रोजा खुवानि गेजेरजों नेभिगेट खालामनो नाजादोंमोनब्लाबो नुथाया खमायलांबाय जाब्रबथायनि खैफोदा बांनायखौ नुनो मोन्दोंमोन। सासे फेरिनि अपारेटरआ फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि खुवाया बे बोसोराव नुनाय खुवानिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन रोजामोन आरो सौग्रावनायनि हारखौ बांसिन मोनदांनायनि जाहोनाव जों फेरिनि सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादों होनना बुंदों। फुंनि 7:30 रिंगानि फेरिया फुंनि 8:30 रिंगासिमहालागै खारनो हायाखैमोन। बेजों गोबां दावबायारिफोरा गोबाव आरो राहा गोथे जानांदोंमोन। थासारिखौ नोजोर होना बिबानगिरिफोरा थागिरिफोर आरो दावबायारिफोरखौ गोसोखौ हमथाना थानो आरो गावसोरनि दावबायनायनि बिथांखिखौ लानायनि सिगां मावख'आरि आपडेटफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। दिल्ली मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय रामजस कलेज आरो देशबन्धु कलेजखौ बुधबार फुंनि समाव इमेलनि गेजेरजों बमा बेफ्रुहोनो हुमखि होनायनि उनावनो फरायसा आरो स्टाफखौ लांदां खालामो। खौरां मोननायनि उनावनो बमा डिटेक्शन एन्ड डिस्प'जल टीम आरो पुलिस जवानफोरखौ थावनियाव थिसननाय जायो। फुंनि 2 रिंगासोआव हुमखि हरनाय बे खौरांखौ मोनना मावफारिया आरो फरायसाफोरनि गेजेराव हरखाबै जिंगा सिखांदोंमोन। डिप्युटी पुलिस कमिशनार राजा भन्थियैया मिथिहोयो दि रामजस कलेजनि प्रिन्सिपाल अजय अर'राया फुंनि समाव बे हुमखि होनायनि खौरां होदोंमोन। जाहोनाव गासै केम्पासआव सेप्टेज होबथानाय हाबाफारि लानाय जादोंमोन। देशबन्धु कलेजावबो बेबायदिनो रैखाथि नायसंनाय जादोंमोन। बबेखानि बे जाथायाव दासिमबो जेबो सन्देह गोनां मुवा आरो इमेल दैथायहरग्राखौ सिनायनो हानाय जायाखै। हुमखि होनाय खौरांखौ मोननायनि उनाव जानो गोनां प्रेक्टिकेल आनजादखौ दोनथ'नांगौ जादों आरो सोलोंसालिमायाव सरासनस्रा खामानिफोरखौबो जागायफिननो थाखाय मावफारियाफोरा बमा स्क्वाडनिफ्राय गनायथि मोननायखौ नेगासिनो दं। बे समाव बिबानगिरिफोरा फरायसाफोर आरो मावफारियाफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय बेफोर खैफोदफोरनि फुंखाफोरखौ नायबिजिरगासिनो दं। बेनि अनगायैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ सांग्रां थानो आरो रैखाथि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। बोसोर गोदानजों लोगोसे पिकनिक एबा लावखार ओंखाम जानायनि बोथोरा सफैबाय। रायजोफोरा दानिफ्रायनो पिकनिकनि थाखाय थियारि खालामदों। बेखौ नोजोर होनानै एसअपि फोसावनाय जादों। शिबसागर जिल्ला खुंथाया लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय मोन 7 नेमखान्थि एसअपि फोसावदों। बै नेमखान्थिफोरा जादों पिकनिकआव थांनाय समाव गारि सालायग्राया निसा लानो मोननाय नङा। ड्राइभारआ गोग्गो देहानि आरो थोजासे जिरायनो मोननाय जानांगोन। पिकनिकआव लांनाय गारिया आबुं फिटनेस सार्टिफिकेट थानांगोन। पिकनिकआव थांनायनि सानसे सिगां हर जाजासिम गारि सालायनाया ड्राइभारआ पिकनिक हान्जाखौ लांनो हानाय नङा। गारियाव बांद्राय होंगो दोंगो जानो आरो गोबारै देंखो दामनो मोननाय नङा। साफ्रोमबो दावबायारिफोरा सिटबेल्ट गाननांगोन। पिकनिकआव थांनाय समाव बोथोर आरो थावनिनि सोमोन्दै खारिथि बुथुमनांगोन। पिकनिकनि थाखाय दावबायनाय सान ओंखारनायनि उनाव जागायनांगोन आरो सान हाबनायनि सिगां फैफिननांगोन। पिकनिक जानो थाखाय जायगानि खुंथाया होनाय बिथोनफोरखौ गोख्रोङै मानिथारनांगोन। 108 मृत्युन्जय एमप्लयि एस'सिएशननि सोमावसारनाया दिनै थामथि सानाव आगान होबाय। गावसोरनि मोननांगौ दाबिफोरखौ लानानै आरो जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबिजों 108 सिबिथायनि मावफारियाफोरनि लान्थ्रियै सोमावसारनाया दिनै 3 सान जाबाय। बे सोमावसारनायाव 108 मृत्युन्जय एम्बुलेन्सनि ड्राइभार, टेकनिशियान आरो इमार्जेन्सि रेसपन्स अफिसारफोरा बाहागो लादों। बे सोमावसारनायनि गेजेरजों 108 सिबिथायनि मावफारियाफोरा साख्रिखौ रेगुलार खालामनो, उचित दान बान्था होनाय आरो अभारटाइमनि मान बान्था होनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे रायजो नाङै 3,000 सो मावफारियाफोरनि बे दाबिखौ सोरखारा सुफुङागौमानि 108 मृत्युन्जयनि सिबिथाया बन्द थागोन होननानै फोसावो। मख'नो गोनांदि बे सोमावसारनाया रायजो नाङै एम्बुलेन्स सिबिथायाव गेदेर गोहोम गोग्लैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।